Hello everyone, welcome to my channel. Nay जोङो गामियाव फैदों आबैमोननाव स' दायो नै फुलखौ एसे देखायनो आं मा मा दङ बिबारफ्रा बेथ' जि साइजखा एसेल' बारदों नै माने गामि बोरियाव फैदों आरो जोंसार मोनानि बाबानि न' गामि फुराना न' आगोलाव न'आ माबायदिमोन सब माने गामिनि नालाय माने आगोलावनो लुनाय सब बिदि जाबाय आरो बे आबैमोन आदैमोन थायो बाबानि फंबायमोन ओमफ्राय न' गोदान लुगासिनो नै मालाय अलंबारा न' गोदान लुगासिनो ओमफ्राय एसे देखायबावनो जोंहानि बारिखौ नै दाउफोरा आयु टुक्लु टुक्लु ओमफ्राय नै माबा थाइजौआबो जा गोथाव गोदैखा बिसिनि थाइजौआ जाबाय आं मोनजायाबाबो एसे मोनसे जानो लुबैबाय ओमफ्राय नै बेयो जोंहानि बारिनो गय दंमोन बाहाय ओमफ्राय गय गायदोंमोननो ओमफ्राय दा गयानो थैजोब्बायसोदां नै बांद्राय गैला हाग्राबो दुजोब्बाय हाग्राबो दानना होनांगौमोन बै थिंसिम बै थिंनि ओरैनाबो माने जोंहानिनो मोननो ओमफ्राय दा मानिबा थाखाय फाननो गोनां जादोंमोनहाय गैला नै गयानो गाज्रि जाजोब्बाय सब हाग्रायानो जुजोब्बाय आयु फान्थाव नै फान्थाव थाइसे थायदों बानलु गोथां बानलुआबो गोसोम गोजा गोथांनो थायो लाव नामाब्रा जोगोनार नामाथाय जोंनाथ' होजोंना लावसो होनो बे ओरैना जोगोनार होनानै जोगोनार बिबार फानलुआबो गोमोन गोमोन दं माथो नै मोनलाजोब्बाय नै बे बिबार जा मोजां मोनो आं बे बिबारखौ पार्पल कालारनि जायो बियो न'आव लांदोंमोन आं बिनि माबाखौहाय बेगरखौहाय दाउखा दोनखो बाबाया गारहरखोसो ना बाजैयासो गारहरखो मोनथिला मोनासै मा फोनोनो मोनासै आं हजों उदालगुरियाव न'आव लांनायाव नै फाथैया गय दंफां फाथै दङ माने बाहायसो नुफैफिनबाय आं बेबायदि गामियाव गसकाटा गामिनि नामा गसकाटा आया बैखौ नुनानै ओमफ्राय लोंनो लुबैबावबाय आंहा नारेंखलनि दैखौहाय नोंथांमोनहा नै नुबायना गामि बोराइनि न'खौहाय दा मालाय न' गोदान लुगासिनो नै अलंबारा बिबोनाङा न' गोदान लुगासिनो ओमफ्राय माबाबानो अखासो फैबाय माथो अखा थाइफ्रिबाय नै जिफोरा रुमा खाथियाव फैबा गिदिर गिदिरसोथ' दाबै जाहैदो आबै जाहैदो ओंखामा दा बाबा खोन्थिना हरो दे भिडिअ लादों आं जि मोजां मोजां फुल दङ ओरैबो जा मोजां मोनखायो आं बे फुलखौहाय लोगोफोर नै लांनांगौ आहा देनां आलासिबो फैबावदों आबैमोन फैदो नै राम थुलुसि नामा बियो मोनसे खानोसै एसे नै राम थुलुसिनो गोदायनि फिसौ गोदान बे फिसाला देरसिननि गेजेरनि देरसिना लाबावाखै जोंहाबो गाबोन बिसना साराखैबो आं खांनाय फिसौआ न' नायनो होननाया मा औ खोन्थाखादों जाखोमानायनि सिननो मासो एसे आलदा न' राम थुलुसिनो बे
Nah, ni cina. Anai, cel. Ani dereli tu. Ma. Dah. Brum tu deh sana. Brum tu deh. Anai, cina. Bela. Nang bela pai. Ma. Ha? Ma, dia mati. Oh, ini deh sana. Oh, ini le. Dah. Oh, ini le. Ba bay bia thana wa obi di sini no le dong na ya mai di nai hot lai được chừng na abu du tha được ya tong ya kutua Cibio này baju semen lai dengang. Kedua. Udah masak ni. Unik. Kau gas naik selah dengan nama pun mobil kelai. Kau selah dengan nama pun ke? Mobil lai. Ketua Beliau Oi anak Ma Beb Macam kau Ya mau pernah mau kalian saya sebaik lah ni Ada tu lu kan sayaมือขังกันนัวปะมาเดือนjuga pun kelai ma baca dena naina oba guzan outside ibri guzu kam nang abra Jian gen kalau salah dia honen udah Jian ma nanti main kawai di hot deh dah ayo ya Ani ni cina. Belum. Ayo bibat lu dah. Sor. Sor, barlo nensai. Betul je. Baik. Guli lagi dang no phone ya. Ni dan gila dang nusra. Ketua bala dang. Ni jayo. Lagi jalan Masih kah ni ko Hah? Masih kah ni ko? Hah? Lucia. Semua sama dong. Tinggi kula tu na. Tinggi kumalpa na. Nay malpa. Kau rumah kau kus. Kau udah kamu Kau kena gru. Kau rumah. Kau belanja apa? Duduk dalam mana?